Guys. Hi guys. Tulis. Oh, bum सालायदो. हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आं गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो सानसेनि गेजेराव नखरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामबावो सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनानै गालांनाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननि टिम होयो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नायनाङा दे लोगोफोर मानो होनबाथाय फिसालानि दिन्दां आरो लोगोफोर आं न' सिङावनो खायो बाहेराव जेबो माने चान्स गैया नालाय न' सिङावनो खायो आरोना माने सारिगिदिं माबाखौ नायनाङा दे लोगोफोर बिदिनोसै गालाय गुजाय गथ' गथायनि थानायनि बाथ्रा नङा होमबा लोगोफोर मावनो होनबा मावनो मोना दांनो होनबा दांनो मोना आरोना ओमफ्राय दाबो नै खें गाबनानै बिबथैजों खें थांफाबाय ओमफ्राय बेयावनो बे समावनो सम माबार खर' सर'खौ लोबस्र'ना लाबाय आं लोगोफोर फाथो सेनाखौ फाथो बेजेंखौ एसे स्र' लोबस्र'ना लाबाय ओमफ्राय मा देखायलांनो हायो भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांनोसै थुदो होमबा लोगोफोर सिन्दुर फथा थुनानै भिडिअ खालामोबा जि लानथ'थ' नुखायोना लोगोफोर फारसेथिं माने मुसुगुरफोराबो गैखाया आरो लोगोसे बुथेथे बुलबलब आरोना लोगोफोर ओमफ्राय नै माबायदि लांदां नुदो नायनानै साइस गैया फाइस गैया जेबो माने मानसिनि हाबा जानायनि माने हिन्जाव मानसिनि मुर्तियानो गैया आरोना हुवा बायदिसो नुदो नै माथा राखाखौनो ओमफ्राय फथा सथा लायाबाथाय ओरैबायसा लेथ्रा नुयोना लोगोफोर लांदांनो सामफ्रामबो लाग्राखायनो माने मोखांफोरखौनो माने नायनो सुखुवा आरोना आयनाफोरावबो नायनो सुखुवा लोगोसे भिडिअआवबो बोरै नुनो नाया मानो लोगोफोर फथा लाबासो एसे माने गावखौनो गाव एसे समायखांनाय मोनो आरोना बुथेथेब्लाबो साजिखांनाय मोनो ओमफ्राय लोगोसे गाननाय जोमनाय सना गनाबो जेबो गैखाया लोगोफोर दासान्दि माने बाजार साजारावबो थांनो मोनाखै नालाय लोगोफोर उननिफ्राय थांनो मोनबा बिदिनोसै आरोना मालाबा जै थांगोन सनाखौ गिदिर लाबोनां लोगोफोर ओरै गिदिर लाबोनां माथो थांनो मोनाहाय लोगोफोरना बाराबा जै थांनो मोनबाय माला गिदिर सना गिदिरसो लाबसिगोन आं माथो लांदां सानफ्रामबो बि ब्लग बानायबा लांदां मालायफोरा सना गना गाननानै मोजां देलायनानै ब्लग बानायो आंहा नै लोगोफोर जेबो गैया लानथ'थार ओमफ्राय फथा एसे थुना लानिसर बोरैबा मोनद्रायथारदो जेनथेन मेनथेन संगबाय र' अमानि आदारखौबो जि गोथाव मोनखाबाय नै टेस्टिनो मोदोमलायबाय दिंखिया रुनायनो बरिया गोथाव मोनखासिगोन अमाया दिनै लोगोफोर सिदा सिदि ओमफ्राय न' गाहायाव खावब्ला नुजाफैलायबाय आं लोगोफोर नैबे बुस्थुखौनो लांनो फैदों आं लोगोफोर माने बे बुस्थुनिबो जेबो माने जगाल गैथ'वाहाय लोगोफोर दासान्दि ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा आरोना बेखौनो लांलाय लाबलाय खालामलायबाय थायो ओरै होनना साननो नाङा आरोना लोगोफोर ओमफ्राय माने माइरं जावनो ओरै होननानै दाला गैया ओरै होननानै लांनो फैबाय आं लोगोफोर ओमफ्राय लोगोसे सफारिं फिथाइबो हाननानै लाबाय जि गोमोन थायना दङ ना लोगोफोर ओमफ्राय फिसालायाबो लोगोसे दंफैखायो नालाय फिसालाखौबो लांनाय फाजिनो थांनोसै आरोना निसान आये मा हेसै हा इदि सलायो नुवाखै माबायदि गाखोदो हेन्देलाव इनो हाय गाइस बुम सलायदो जै सासे आरो गावसो सलायनो हादो आरो जेनेबा नै जा निसाना ट्रेक्टर सलायनो रोंबाय हाय अनर हाय लोगोफोर आङो ट्रेक्टर सलायनो रोंबाय र आङो तुति नांबाय मा तुति जाबा सना फै गरङाव हाबस्लाबनोनो मोना लोगोफोर गरङाव हाबिनि सिगांनो ओरैबायसा मेवनानै गाबख्रावनानै इयानो होननो जालायबाय इखौ नुनायखाय मा जागोनहाय नों जाबा सना इस्सु लोगोफोर माने खोमाखौनो एरजाया आरो गोदो माने जमायाव थाबाथाय बिमादैमोना हमखर गनसे एरनानै होयोमोन ओमफ्राय दा हारसिंजों एरनोनो हाया आरोना नै बुस्थुआ गरङाव हाबनोनो मोना गरङाव हाबनाय लोगोनो ओरैबायसा गाबख्रावो इसोर बुंनो नाङा मा होनदाबा मा फै इदि मिनिनाङा नोङो फै एरनि फै फैयाबा सना माइनाव फै आंनि फै
इदिबा बेंगा जागोन नामा नोङो खोनानाय नङा ना आबा ओरै जा ओरैसो खालामनाय जागोन सयलाय खोनायाबा फैयाबा फै मानो एरजानो बायो मिथिया बै एरग्राजों एरबाथ' लोगोफोर ओरैनो थुनाल' दोनहरनाय जायो आरो ना नारसोनाल' दोनहरनाय जायो एरबाबो माने खोमा खियानो फैया ओंखायनो नै बिदिसो खालामबाय आं गनखौ माबानानै ओमफ्राय फालिनि खुन्दुंजों ओमफ्राय लोगोसे थाव एसे फोनना लाहरदो आरो खोमा खियानो गोरानथार बेना दैयाबा दे आबा हनै गाबखाबायानो आबा इदिबालाय एब्रबोनस' rồi nó bự luôn ấy nó bự luôn mày bự luôn ấy nó bự luôn हे hàng này nè hàng đây mà hàng đây आथुर बिथुर फिसालानि खोमा एरखांनानै आथुर बिथुर फैनानै लोगोफोर नै संनाय खावनायनि लाहार फाहारावसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां मुला जानानै दंमोन लोगोफोर बेखौनो आथुर बिथुर फुबाय ओमफ्राय लोगोसे नै नाजों गोदै जानोसै आरोना दिनै माने मुलाजों नाजों मैद्रु संगोन नै लोगोफोर खावसे एवखाबाय ओमफ्राय लोगोसे नै खावसे एवबाय दङ ओमफ्राय माने लोगोफोर ओरैबायसा मोजां मुला जाना दंमोन बेसेबा गोथाव जागोन दिनैनि ओंख्रिया बिराद टेस्टि आरोना लोगोफोर आं माने भइसखौनो होनाय जाबाय आरोना एसे उसुबिदानि थाखाय लोगोफोर ओमफ्राय नै खावसे एवनानै लाखाबायबो ओमफ्राय लोगोसे मुलाखौबो हाफ्ले हुफ्ले लाखाबाय बिराद गोथाव जागोन आरोना दिनै बेसेबाबा गोदै संगोन बिराद गोथावानो दिनै बुंनांला आरोना बेखौनो बार बुंबाय थाबाय आं मोजां खोबहाबना लाबाय आङो लोगोफोर मुला गोरलै नालाय दसेनो रेबे मोनलांखायो आरो लोगोफोरना ओमफ्राय आं बांद्राय बानलुबो हराखै दै लोगोफोर मुला ओंख्रिफोराव आं बांद्राय माने बानलुबो हरा आरोना लोगोफोर इनिफ्राय माने बरिया दै होनानै लानोसै ग्लब गोदौ होबाय थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय नाखौ होना हरनोसै बेयावनो माने गोदौफाबाय थानोसै ओरै होननानै ना लोगोफोर ओमफ्राय नै नाखौबो बरिया एवनानै लाखाबाय आङो ओमफ्राय फिसा नाखौल' हरसिगोन आरोना ओमफ्राय बाखि नाखौ माने उनावहाय जानो दोननोसै आरोना लोगोफोर जोंलाय बेसेथो जानो बोराय बुरै सानोल'सो नङा होमबा लोगोफोर गथ'फोराथ' जाया नालाय जिहेथु ओमफ्राय माने बारा माने रोसिबो होआखै आं लोगोफोर ओंख्रिखौहाय ओमफ्राय मानो होनबाथाय नैखिनिखौ आङो दोननोसै आरोना बांद्रायखौबो जानो हाया नालाय माबायो मोजां मोनाना बांद्राय ना जानो ओमफ्राय नै लोगोफोर बरिया खोबहाबना होनोसै दायो ग्लब गोदौबाय थानोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर आं दैखौ एसे होना हरबावबाय आरोना मोननायजों जाबजों ओमफ्राय संख्रिखौबो एसे होना हरबाय नै लोगोफोर गुफुर नुबाय आरोना एसे बांद्राय माने रंबो होनो हाया मैद्रु ओंख्रियाव एसे मोनामखे मोनामो नालाय लोगोफोर बिराद गोथाव जाबाय लोगोफोर नै गुफुरफोरबाबो बिराद टेस्ट जादों आरोना लोगोफोर मानो होनबाथाय पुरा माने खाफ्रा खुफ्रा फ्राद आरोना लोगोफोर दिनैसो माने माइरंखौ जावनो मोनसिगोन लोगोफोर माइरंखौ जावनो साननानै माने जावनोनो मोनाखैमोन मानो होनबाथाय नोंथांमोना मिथिखागौ हिन्जावफोरा माने मास मोनफ्रोमबो मासुल जायो ओरै होननानै ना ओमफ्राय जोंनाव माने मासुल जाबाथाय माइरं साइरंफोरखौ माने जावनो मोना आरो ओमफ्राय थिग बिदिनो बिहाव बिखुनजोनि नेमखान्थि बायदियैनो आंबो माने मासुल जानायखाय माने माइरंखौ जावनो होननानैनो माने जावनोनो मोनासैहाय लोगोफोर ओमफ्राय दिनै हामनायखायसो स्र' लोबस्रा दुगैस्रां आरिस्रां आरामसे माने जावनो नाखायाव लादों लोगोफोर ओमफ्राय माने बेफोरबायसानो गोदोनि नियम खान्थि बायदि फालिबोबाय थाबायना बिहाव बिखुनजो बिजावजालि ज' ज'नो ओमफ्य पटकनो माने सोलायनो बायो आरोना नेमखान्थिफोरखौ ओमफ्राय लासैनो सोलायलांनांगोन उपाय गैया हारसिं मानसिखौलाय बहाथो माबाबाय थानो ना लोगोफोर बेफोरखौलाय बहाथो फालिबाय थानो हानो जों हिनजाव मानसियालाय माब्लाबा बिदिनो बेथाल जायो माब्लाबा बिदिनो मायो ना लोगोफोर बेनिफ्राय आंबो माने सोलायलांनो ट्राइ खालामनांसिगोन आरोना ओमफ्राय दायो जोंहा न'आव जमा जमि थाबाथाय माने बेफोरबायसा हिनजावफोरा मासुल जाबाथाय माने दांनो मोना आरोना लोगोफोर माइरं माइ सब बेफोरखौनो माने गोजानथाराव थानांगौ आरोना दांनो मोना ओमफ्राय लोगोफोर उपाय गैया दाथ' हारसिं मानसि जाबाय नालाय बेफोरबायदियाव सोलिबाय थानो हानाय नंला लासैनो बिहाव बिखुनजोनि नेमखान्थिफोरखौ एसे गारलांनांसिगोन ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोनजों रायलायबाय थाबाबो जानाय नङा दाला सान्द्रि रेडि ओमफ्राय लोगोसे दाबोर गाहामाव दोननोसै माइरंखौ ओमफ्राय लोगोसे नै माइरङा दाखालि आद्रा जावदोंमोन बे आद्राखौ माने ससेखौ माने जावस्लाबनो मोनासै आङो फिसालाफोरनि आख' फाख'जोंनो ओमफ्राय जावबाय थानोसै लोगोफोर आं जावबाय थानोसै होमबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना होजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय